बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बयनिबो बिफा बिनि आदर्शजों जोङो गाइडेड बिनि साफा साफा सोलोंसा हिसाबै शिष्य हिसाबै जोबोद देरगानाय मोनदों आरो जोंनि दैदेनगिरि एबा बिफानि नामा जेला गोजौआव थांगोन जोंनि जि सिन्ताधारा साननाय हनाय जोंनि जि आदर्श बेबो गोजौआव थांफायो बड'फाया जेसेबां सारा भारतबर्षआव स्वीकृति मोनगोन जोंबो जोलै हिसाबै आरो बिथाङा दैदेनलांनाय आफादनि जि मर्यादा बेबो गोजौआव थांगोन आरो दिनै जि मोनसे मर्यादा एबा स्वीकृति एबा जि रिकगनाइजेसन होबाय भारत सरकारा बे जोबोद जोंनि थाखाय बाख्नायथाव देरगाथाव स्टेचु लामानि मुं बे बिगिनिं होननानै जों लानांगोन आरो निस्सय बड'फानि नामै गोबां मावबावनांगौ खालामबावनांगौ निस्सय दङ आरो फारि फारि जिहेथु जोङो जयैनो बेखौ मावफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथियो आं एसे सिगाङाव बेखौनो बुंबाय बिथांनि मुङा बिथांनि मर्यादाया जेसे गोजौआव थांगोन जोलै हिसाबै आरो बिथां दैदेननाय जि आफाद बिनि मर्यादायाबो गोजौआव थांगोन दिनै एज ए हल जि मोनसे प्रसेसजों जाथिखौ सिगांथिं लांनायनि राजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव बिभिन्न बिथिङाव बे मोनसे माने प्रक्रिया स्टेप बाय स्टेप बयनिबो बहाय जि कन्ट्रिबिउसन मुंख्लं जोहोलावजो बिथांमोननि आरो दिनै जाय फरफ्रन्टआव मोखाङाव थानानै जाय दिनै दैदेनदों बिथांनिबो जथेस्थ' बहाय अबदान नाजानाय जथेस्थ' बहाय दङ आरो एज ए हल जोंथ' बेखौनो लुबैयो बयबो बेखौनो लुबैदों आरो बेबायदि एचिभमेन्ट बे मोनसे एचिभमेन्ट माने जों देरहानाय आरो बे एचिभमेन्टआ जाबाय थाथों बेखौनो जों बयबो लुबैयो जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म जोनोम जानायनि आगोलनिफ्रायबो बर'फ्रा गोबां धरननि सोमावसारबोदों नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि जि आदब आरो जि उद्देश्य बियो आगोलफोरनिफ्राय कमप्लिटलि आलादा आरो बिथांनि जि नाजानाय बिथांनि जि जातिनि थाखाय खोथा बुंनाय मावनाय बेफोरनि दारैहाय जोंनि हारिया सेथना फैदों जोंनि राजनैतिक अधिकार जोंनि रांखान्थि अधिकार जोंनि सांबिधानिक अधिकार जोंनि समाजिक अधिकारफोरनि सायाव जोंहा सेथना फैदों आरो बेखौ लानानैनो यां जेनेरेसना दिनैहाय हारिखौ मोनसे गिदिर हारि दाफुंनायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हादों आरो बिथांनि सेस्थायावनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जिबन गारनानैब्लाबो जाति सिबिनायनि मोनसे साहसआ फैदों दा जायनि थाखाय दिनै बर' हारिया बुहुमाव मिन्थिजानाय मोनसे हारि जादों आरो बिथांखौ हारि हिसाबै जोङो बड'फा नाम होनानै दिनै जोङो सिबियो आरो मानियो आरो बेखौ नेसनेल लेभेलाव लांनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों जोंनि भारतनि गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन ओनसोलनि मानसिफ्राबो बड'फाया माबायदि मानसिमोन बिनि इडिअल'जि आरो फिल'सफिया मामोन इन्डियान पलिटिकेल कन्टेक्स्टआव दा बेफोरखौ मिथिहोनो नाजाबोनाय थानाय जादों डाउन थ्रडेन गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि थाखाय बिथांनि फोरोंनाय बिथांनि मावनाया खालि बर' जाथियावल' गोहोम खोख्लैयाखै पृथिबिनि मोनफ्रोमबो गोग्लैसोनाय हारिनि थाखाय गोहोम बाहाय दङ दा बेफोरनि सायाव सावरायलायनायनि गेजेरजों भारत सरकारखौ दिनैनि सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जि इउपिपिएल सरकार दा सोलिगासिनो दं बिटिसिआव बिथांमोननि नाजानायाव दिनै गमामायै भारत सरकारा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एसे आरोबाव साबसिन मान सन्मान होनो थाखाय दिनै जोंनि देशनि राजधानी दिल्लीयाव मोनसे लामाखौ बड'फानि नामावहाय दिनै नामाकरन खालामनायनि थिग खालामनाय जादों आरो नै बावैसो आधा घन्टासोनि
उनावनो जोंनि नखर मन्थ्रिया फैनानै बेखौ मावफुंगोन। बे जोंनि थाखाय गिदिरथार मोनसे देरहानाय आरो गमामायै हारि हिसाबै दिनैहाय जोङो खालि आसामावल' नङा, नर्थ इस्टआवल' नङा, सारा भारताव सारा पृथिबियाव मिथिजानाय जागोन। आरो जोङो गौरब जोंनि बर' फिसा जानानै दिल्ली बायदियावबो जे जोंनि सोरबा सासे बेक्तिया जोंनि दैदेनगिरिनि नामाव जे देशनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सनमान होदों, बे जाबाय बिराद गिदिर खोथा। आङो प्रमद बर'नो बिनि थाखाय धन्यबाद होयो आरो BTCनि सरकारनि दैदेनगिरिफोरनो आं धन्यबाद होयो आरो जोंनि नखर मन्थ्रि आरो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गासिबनोबो आं धन्यबाद होयो। आं इतिमध्ये बुंबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो जोंनि सासे सोमावसारारि बेक्ति हिसाबैल' जों दोनाखै, हारि हिसाबै बिथांनि सेस्थायावनो जोंहा जोंनि समग्र मोन्थाइनि सायाव जोङो सेथना फैदों आरो बिथांनि फोरोंनाय बादिनो जोङो साहस लानानै खामानि मावनानै दिनैहाय BTC दाफुंजादों, BTR दाफुंजादों, जायाव थानानै जोंनि हारि दानायनि मोनसे बिथाया जोङो खालामनानै लानो हादों। दा बेखौ सम सम गोबां मानसिफ्रा गोबां धरननि आख्या होयो, माने गोबां धरननि खोथा बुङो। सोरबाबा उग्रपन्थीबो बुंनो नागिरो। बिथांनि जे आन्दलन खालामदों बिनि माबा हिसाबै उनावहाय माने उग्रपन्थीनि जन्म जादों, बेनो सृष्टि खालामलांनाय जादों, बे रोखोमबो खोथा बुंनो नागिरो। नाथाय बे नङा। बिथाङा जि खामानि मावदों, बिथांनि जि बोसोन मोन्थाइनि सायाव, बे सारा पृथिबियाव जेसेबां गोग्लैसोनानै थानाय गोरिब दुखिया लेखा रोङै जाथि गस्तिफोर दङ, बिसोरनि थाखायनो बुंनाय जादों। आरो बेफोरखौ नुनानैनो आसामनि मानसिफ्राबो दिनैहाय जदिअबा जोंहा गोबां कन्ट्रडिक्सन दङमोन, द्वन्द्व दंलायलायोमोन, लासैनो आसामनि दैदेनगिरिफ्राबो बेखौ बुजिनो हादों। बेनिखायनो दानि सरकारनि दिनावनो दा बियोनि खोथा आरो सासे बर' फिसायानो जुदि बे रोखोम रेसपेक्ट मोनबायब्ला, सन्मान मोनबायब्ला आरो बेखौ जुदि होलायलायबायब्ला, अब्ला जोंनि गेजेराव जाथियारि जि मोनसा मोनसि मोनलायनाय बेफोरबो लासैनो गोमालांगोन। जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय, बिसास खालामलायनाया फैगोन।